बे जोंनि गेट गाबोननि लोगोफोर जों दा नै थांगासिनो बङाइगाव प्रग्रामाव जों फैदों लोगोफोर भलन्टियार थानो। ओरैहाय मेन हाइरड दं, आगस्टिन दं, हस्पिटाल। जों दा हाबहैनोसै लोगोफोर। बङाइगाव सापागुरि मिसनाव दंफैयो जों लोगोफोर। दा नै गिर्जा गोदान लुगासिनो दं। जों दा हाबबाय लोगोफोर मिसनाव। गिर्जा जों दा नै गिर्जा मोनफैबाय। नै बेयो गिर्जा गोदान सापागुरि मिसन गोदान लुगासिनो गिर्जा चार्च।